आं मिथिया बिथांमोनहा साफा साफा एस्ट्रलजि फरायनाय जाखो ना राजनितिनि भबिष्यतबाणी होनो हानाय दैब शक्ति थानाय जाखो आं बेखौ बुंस'नो हानाय नङा बिथांमोनहा बबे अंकजों बबे हिसाबजों बेबायदि रोखा रोखा हिसाबखौ होदों दा जोंनि हिसाबावबो जों खिन्थु माने दोरैहाय जों मिथिगौब्लाबो जों बुंनो साना BPFनि बादै UPPLनि मानसिफोरखौबो नेताफोरखौबो बुङो बा UPPL हान्जाखौबो दस्रा हान्जाफ्रा बुंनाय बाथ्राखौ बुंबाय आं बिथांमोनजों जायफोर लोगो जानानै दङ बिथांमोनहा बुङो एबार UPPL हान्जाया साबानि बारा देरहाया होनना बुङो बिथांमोनहा बुंदों जोंखौ 6 जन 7 जननि बारा देरहाया होननानै आरो बिथांमोनखौ आरो बिथांमोननि लोगो हान्जायानो जायजों थाफानानै दं बिथांमोनहा बुङो मा UPPLआ साबानि बारा देरहाया होनना बुङो जोंनिख्रुइ खमसिन मोननै गाहायसिनाव होननानै बुंबावो बिथांमोनहा बुंनायनिख्रुइ होमबा दिनैनि दिनाव नायदो सोरनि गोहोआ रासिन सोरनि गोहोआ बांसिन BTC ओनसोलाव मोनसे गोख्रों राजनितिनि सोलायनाया दा बारगासिनो दङ जोंनि कसगाव समष्टि सिंनि दिनै गोबां जायगायाव फ्राय गामि गामि UPPLनि गोख्रों मावथिगिरिफोर सापर्टार रायजो राजाफोर बिथांमोनहा UPPLखौ गारनानै BPFआव हाबगासिनो दं सानफ्रोमबो हाबदों बर'फोरखौनो होन राभाफोरखौनो होन सावथालफोरखौनो होन मुस्लिम बाङालि जेसेबां जाथि जनगोष्ठीनि मानसिफोर दं जायफोर UPPLआव बिथांमोनहा आगोलाव दंमोन दिनै बे हान्जाखौ गारनानै BPF हान्जायाव दोलै नोगोरै हाबफैदों आरो बिथांमोनहा साफा बिराद प्रभाब थानाय नेता ओनसोलखौ कन्ट्रल खालामनो हानाय नेता गावनि रायजो राजाफोरखौ कन्ट्रल खालामनो हानाय नेता आरो बेबायदि गोख्रों नेताफ्रानो दिनैहाय BPF हान्जायाव UPPL हान्जाखौ गारनानै हाबफैनायाव जोंनि BPF हान्जाया जथेस्थ' आरोबाव शक्तिशालि जादों BPF हान्जायाव जायफोर नेताफ्रा फैबाय UPPLनि जानानै बेफोर फैखांनायनि उनाव बैफोर ओनसोलफ्रा बैफोर एरियाफ्रा दिनैहाय UPPL गैयै मोनफा एरिया जानो थांगासिनो दङ UPPLआ साफा जानो थांगासिनो दं कसगाव समष्टियावहाय दा बेखौ जों नुदों दा बेनि थाखायनो दिनै जों कसगाव आरोबाव मोनसे प्रग्राम लाबाय जे कसगाव खाथियाव थानाय जोंहा बिजयनगरनि मोनसे समनि उकिल मोसाहारिखौनो देरहानायनि थाखाय खामानि मावग्रा बिराद शक्तिशालि सासे नेता आरो बिथांजों गोबां शक्तिशालि नेता लोगोफोर दंफायो बिथांमोनहा दिनै बाव जमा जादों गासै बाव 200-250निबो बारा जोंनि BPF हान्जायाव UPPLनिफ्राय जइन जाफैदों BJPफोरनिफ्रायबो जइन जाफैदों आरो बेबायदि जइन जानायनि दोहौआ दा गिलु फालु जागासिनो दङ दा जेखि जाया मानो बिथांमोननि बाहागो लाफैनायजों जोंनाव पार्टियाव जइन जाफैनायजों दिनै BPFनि हान्जानि शक्तिया गोबां बारायबाय आरो जोंहा देरहानायनि जे चान्स बियो बांसिन आरोबाव गोख्रोंसिन जाबाय बेखायनो जों दिनै बुंनो हायो जे BPF हान्जाया फैगौ बिसायख'थियाव गोरलैयैनो हासि खुसियै गोबांथार भट लानानै देरहानाया जोंनि थाखाय खाथां जाबाय बेसेबां भट मोननानै देरहासार जागोन जायानि अंकखौ आं ओरैनो आन्दासै मिसाखौ बुंनानै माने रायजोफोरनि सिगाङावहाय माने खिन्थानो साना देरहानाया खाथां बाव जेबो सन्देह लानांगौ गैया आरो जेब्ला रिजाल्टआव साननाया फैगोन होमबा बेसेबां बुरजानि देरहानाय जायो बेखौ जों बुंगोन अनुमानाव थानानै आंखौनो बाथ्रा बुङा जेखौ खाथां जागोन जेखौ सियर जागोन आं बे खोथाखौल' रायजोफोरनो मेसेज हिसाबै होगोन आङो भुल मेसेजखौ रं मेसेजखौ रायजो राजाफोरनो होनो साना बेखायनो दिनै आं एक्जाक्टलि बेसेबां भटआव देरहागोन बेनि हिसाबखौ आं रायजोफोरनो आन्दासै होनानै रायजोफोरखौ गोनो गोथो खालामनो साना BPF दोलोआव दिनैहाय रावबो थाखा फैसानि बेबायदि लब लालसाजों खामानि मावग्रा मानसि सासेबो गैया जायफोर नेताफोर साफा जायफोर दा दङ बिथांमोनहा नीति आदर्श गोनां साफा मोनसे समनि आन्दोलनकारि नेता दा बे हिसाबै दिनै गाव जोनोम होनाय गावनि जे पार्टि बे पार्टिजोंनो जोङो ओनसोलखौ आइ आफा रायजो राजाफोरखौ खांनो बानो आरो ओनसोलनि खुंथायनि गोहोखौ आखायाव लानानै रायजोफोरनि ओनसोलनि खामानि मावनो होननानैसो BPFआव थानानै खामानि मावदों आरो बिसोर साफा रायजोनिनो अनफावरि नेताफोर कर्मिफोर गोबां खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो दिनै BPFनि नेताफ्रा नैबे समावहाय सरकार गैयै समावबो जे BPF हान्जाखौनो गोबाथुमनानै लानानै जे हमथानानै दोनबाय थादों BPF हान्जायाव थानानैनो खामानि मावदों थाखा फैसा सय सम्पनि लब लालसा दंमोनब्ला दिनै गुबुन पार्टियाव BPFनि हान्जानि कर्मि दैदेनगिरिफ्रा खारलाजोबगौमोन बे हान्जाया जिहेथु सरकाराव गैया बेवहाय थाखा फैसा सय सम्पति जेबो खामायनानै लानायनि खुनु राहाबो गैया बेबस्थाबो गैया
दा बेबायदि हान्जायावबोथ' दिनै गोबां जोंनि नेताफ्रा कर्मिफ्रा गाबथानानै दङ रानथाब फोनथाब दङ बेनो फोरमान जे BPF हान्जायाव थानाय खुनु नेताया थाखा फैसाजों बायजाग्रा नङा सना रुपा सय सम्पतिजों बायजाग्रा नङा जोंहा रावबो थाखा फैसानि लब लालसा गैया आरो बे हिसाबैसो दिनै जों BPF हान्जायाव दङ आं मिथिया बिथांमोननि हान्जायाव थानोबो हागौ जों मालाबा नुयो माने UPPL हान्जानि सोरबा चेयारमेन सोरबा मेम्बार सोरबा नेताखौ थाखानि बिसिनायाव उन्दुनानै गावनि मोदोम गंसे थाखानि बान्दोलजों टस माने मा होनो कम्बल जोमनाय बायदि थाखाखौनो माने जोमग्रा बानायनाय बेबायदि पिक्सारखौसो जों नुबोदों UPPLआवहाय बेयो मा बुजायनाय जायो जे थाखा फैसानि खेला खालामनाया थाखा फैसानि लब लालसाया बिदिबा UPPLआव दङ ना BPFआव दङ BPFनि नेताफोरखौथ' जोङो थाखानि बिसिनायाव उन्दुनाय थाखाखौ लेब बानायनानै कम्बल बानायनानै जोमनाय आरो बेबायदि माने थाखाखौनो गिसिब बानायनानै बारसिबनाय बेखौथ' जों नुफेराखै बेखौथ' जों UPPLआवसो नुदों बिदिबा थाखानि लब लालसा गोनां मानसिया UPPLआव दङ ना BPFआव दं नोंथांमोनहानो बेखौ बिजिरनानै रायजोफोरनो फोरमायदो